Ada, आं बिनि थाखायनो बुङाखैमोन दा नों मा नांज्लायनो फैदों प्लिज आदा आंहा बदनाम जागोन जेबो दावराव दावसि खालामनाङा आंनि बाथ्राखौ फोथाय बियो आंखौ जेबो बुङाखैमोन दस्रा खोथासो बुंनो नागिरदोंमोन जागोन आं बेजों रायज्लायगोन आरो बेखौ बुजायगोन नाथाय नों मानो एसेबां गिदिं जेनेबा गोरोन्थिया बिनि नङा नोंनिसो नों मानो बेखौ रैखा खालामनो नाजादों नों मा उल्टा फाल्टा खोथा बुंनो आदा आंनि गोरोन्थि आंनि मा गोरोन्थि थानो आंनि थाखाय कलेजाव दावराव दावसि जागोन साननानैसो आं नोंनो खिन्थायाखैमोन बैलाय लोगोफोरनि गेजेराव टपिन निला गाननायानो आदा आदा जोंसार नों औ आं ओइ बिक्रम नों फाग्ला जादों नामा फाग्ला आं नङा नै बिसो बियो आरे नों बुंनांगौ ना आंखौ नङा नै बे हारामजादाखौ सों नों गोरोन्थि बुजिबाय बिक्रम जोंसार बारा आजोला दाजा नोङो दिनैनिफ्राय जुदि नोङो आंनि बिनानावखौ एदावनो नाजाबावोब्ला बावगारलांगोन नों माब्लाबा आंनि लोगोमोन नों गोरोन्थिसो बुजिबाय बिक्रम आंखौ आरो खोनासं दिनैनिफ्राय आंनि बिनानावखौ लानानै जुदि माबा मोनसे सल' लिरनो नाजाबावब्ला नोङो मोजां जानाय नङा सरि जोंसार बेफोर गासिबो आंनि थाखायनो जादों नाथाय आं आदा बिक्रमखौ जेबो होनाखैमोन बिबारि सरि आइ एम एक्सट्रिमलि सरि आं नोंखौ अब्लासो क्षमा होगोन जेब्ला नों आंजों कफि कापसे लोंनो राजि जागोन नो प्रब्लेम बेलाय माथो फाइट सिनेमानिफ्राय लाभ सिनेमासो सोलायबायलै बाथ्रायाथ' एसे इम्पर्टेन्टानो मा आं मोनसे सल' लिरगासिनो दं आरो बे सल'आव नोङो जागोन दे मालाबा खोन्थासिगोन जागोन ना थ' नुबाय लाजि गैया दाबावैसो बिबारि बिदाजों बुजादों आरोबाव बिजोंनो लाइन मारिबावदों बबेनिबा हिर' दिन्थिनो फैदों ओइ मा होनदोंलै नों ओइ मा खालामदों मा खालामदों हा ओइ मोजाङै दङ थुदो लाजि मोननांगौ नोंसोर गाबोन कलेज डे एनुवेल डे दङ नोंसोरनि क्लासनिफ्राय सासेबो पार्टिसिपेन्ट गैया बे मा खोथा मानो सिरि थादों नोंसोरो सार डोन्ट वरी सार जोंनि थाखोनिफ्राय जों बाहागो लागोन सार यस दैट्स लाइक ए गुड बय गुड लक फर यू थैंक यू सार ओके जोंसार औ बाजै
लिरगिरि नोंथां नोंनि मेलेमाव मा खोथा जाखांफैलायखो बाजै आं कलेजाव प्रग्राम खालामगोन होननानै बयनोबो खोथा होबाय नाथाय सानबाबो मोनाखै आङो मा प्रग्राम खालामोबा मोजां जागोन मोनसे आइडिया होना बाजै प्लिज होमबा नों मोनसे खामानि मावदो नोंथ' सिगांनिफ्रायनो मोसाखायो जायखिजाया मोनसे हिन्दी फिल्मनिफ्राय मोनसे डिस्क' डान्स सायख'नानै लाबानो जाबाय अह बाजै नों खोथाखौनो बुजियाखै बयबो फेमिलि अडियन्ससो आरो बयबो गामियारिसो जोंबोथ' गामिनिनो मानसि नों दानि साख्रिनि थाखायसो जों बे नोगोराव थानांगौ जादों नङाब्लाथ' जों गामियावनो थानांगौमोन सारि सारि गय खान्थाल थाइजौ बारि सोमखोर सोमखोर माइ दुब्लि बेसेदि समायना बिबारजों मोदोमफ्रु जोंनि गामिया वाह बाजै वाह मा जाखो थेंक इउ बाजै थेंक इउ भेरि माच मानि थेंक इउ जों सार नोंहा दि गामियारिनि थाखाय इसिबां अननाय दं दिनैसो क्लियार जाबाय आं रथ'नाय बाजै आं मोनसे जोबोद मोजां खोन्दो मोनबाय औ बाजै रनाय बिबारे नायनाय सोरनिबा फन फैदो हेलौ रोमै रोमै नुहुरनाय बोहै सोमखोर गामिया बुङा मानो सना नंगौ नामा नोंनि लाजिनाङा नोङो गिनो नाङा नोङो लाजिनाङा नोङो गिनो नाङा नोङो मेथाइआ बोरै जादों मेथाइआथ' जोबोद मोजां बे मेथाइआ बांसिन मोजां जाबावगोन जेब्ला नों स्टेजआव पारफरमेन्स खालामगोन न' नांगौबा नों आंनो मेकआप सेटिंस स्टेज साजायनाय बेफोर खामानिखौ हर आं मोजाङै मावनो हागोन नाथाय आं स्टेज पारफर्म खालामनो हाया दै न' बे जेब्लाबो जानो हाया बिबारि नोंनि थाखायसो आं बे मेथाइखौ लिरदों आरो नों स्टेज पारफरमेन्स खालामाब्ला आंबो बे प्रग्रामाव बाहागो लाया न' हेलौ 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 नायलाय आमाय जोंसारा मा रोखोमनि सेंग्रा बियो बुंदों आं स्टेज पारफर्म खालामाब्ला बेबो प्रग्रामाव बाहागो लायानो बिदिब्ला नों मानो मानिया मानसिनि सिगाङाव टेलेन्ट आरो हारिमुवारि सोलोंथाइ थायोब्ला बेखौ खोमानानै लानाङा बेखौ जोंखांनोसो होनांगौ मानोना नोंनि इयुननि सिनायथिया बेजोंसो बेरखांफैयो आरो नों मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि महरगिरिफोरा सोदोमस्रिनिनो खायफा खायफा बाहागो बिसोरो सुबुंखौ रंजाहोयो आरो जौगानायनि लामाखौ दिन्थियो जागोन आमाय आं नोंनि बोसोनफोरखौ गोसोआव लाखिनानै प्रग्रामाव बाहागो लानो नाजागोन That's like a good girl. रोमै रोमै नुहुरनाय बोहै सोमखोर गामिया बुङा मानो सना नंगौ नामा नोंनि लाजिनाङा नोङो गिनो नाङा नोङो लाजिनाङा नोङो गिनो नाङा नोङो रोमै रोमै नुहुरनाय बोहै सोमखोर गामिया बुङा मानो सना नंगौ नामा नोंनि लाजिनाङा नोङो गिनो नाङा नोङो लाजिनाङा नोङो गिनो नाङा नोङो रोमै रोमै नुहुरनाय बोहै सोमखोर गामिया
सनाथिलि दुबुलियाव नोंनि गायनाय फुनाय दै जिरि गाथोननिफ्राय नों दै हुफाफेननाय बेसे गोदै बेसे गोथाव बेसे गोदै बेसे गोथाव बिनि महरा नंगौ नामा नोंनो मिथिंगा रानि बे बुहुम बिखाया बे बुहुम बिखाया रोमै रोमै नुहुरनाय बोहै सोमखोर गामिया लामा सेरनि बिफां सायायाव आजां गाजांनि सानदानाया गोमो गोजा गाबनि आगर एरनाया समाय होदों नोंनि नखरखौ हायना सारदों बर' गामिखौ बेसे सोद्रोम बेसे निजोम बिनि आखुआ नंगौ नामा नोंनो मिथिंगा रानि बे मुलुग संसाराव बे मुलुग संसाराव रोमै रोमै नुहुरनाय बोहै सोमखोर गामिया बुङा मानो सना नंगौ नामा नोंनि लाजिनाङा नोङो गिनो नाङा नोङो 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 रेखा आंनि फिसा खामानि मावनो हाना प्लिज माबि बे लाइजामखौ बिबारनो हरनांगौमोन ओहो सरि जोंसार आं बेबायदि खामानिखौ मावनो हाया हे रेखा रना प्लिज सरिता प्लिज हाया दा बुं रावबो मानसियानो बे आंनि फिसा खामानिखौ मावना होनो नागिरा माय बेलाय बे लाइजामखौ बिबारनो हरनांगौमोन दे हर आं बेनो हैगोन थेंक इउ सरिता थेंक्स अ लट यस यस ओइ हाय बिबारि हाय ए बे लोगोफ्रा एदावगासिनो दं कलेजावनो दं आं मा नोंसोर गाबोन न'आव थांगोन नामा आंहालाय बहा थांनो आंनि न'आनो बेहायखा दंलाबायो आंहासो गोजान जाहैबाय एग्जामाबो फैगासिनो उनावसो जागोन ना दा न'आवनो थांनानै प्रिपेरेसन खालामहैनोसै न'आव थांबा फन खालामबाय था दे जागोन जागोन नोंसोरबो गासिबो फन खालामजोबदै नङाबाथाय दे थिगानो दे ओइ दोनदो ओइ दोनदो आहा मालाय फनानो फैबाय थायोहाय ओइ गोबाव जाबाय नामाथाय थांनोसै थ' थांसै थ' आयै आयु आइ बिबारि सना सफैबाय औ आयै आयु फिसा मोजाङै दंना मोजाङै दं आयै नोंलाय नों गैयिखाय बे न'खरखौ न'खर बायदिखौनो मोनला बेफोरबायदि मानसि गैयि न'खराव सोर थानानै गोजोननो नोंनि आमाय आरो नों दा बिक्रमा माबोरै दं गासिबो मोजाङैनो दं आयै आयै आफायालाय
नुवाखै माथो न'आव गैया नामा नोम्फाया गामिनि सासे सेंग्रानि हाबायाव हिन्जाव गोदान लायनो थांदों बियो थाब फैफिनगोन नों बेगखौ लांदो थाङाय आं साहा लानानै फैनि अके आरे बेलाय सोरनि लाइजाम जाखो अनजालि बिबारी गिबियाव आंनि गोसो गोरबोनि गोथार अननायखौ नाजावदो बिबारी आं बेसेबांबा नाजाबाय थेवबो गोसोआव गान्थि जाना थानाय साननायखौ नोंनो फोरमायनो बोलो मोनाखै नोंबो जानो हागौ बुजि मोनाखै बेनिखायनो बे जोबोद गोजाम आखु लाइजाम लिरनायखौनो आं सायख'बाय बेनो गोजाम आरो गोरलै राहा नाथाय आं दाबो साननो हायाखै नोंखौ मा होननानै लिरनो नों बेखिनिखौ गोसोआव लादि आं नोंखौ नुनानै उनाव आंनि जिउ खौरांखौ लिरनो आखायाव लाबाय आरो नों बे सल'नि मिरुआवनो दङ आं मिथिया बे सल'नि जोबथि आयदाया मा जागोन बबेसिम आं लांनो हागोन नोंखौ नोंनि अननायाव नोंनि जोंसार बिबारी आइ साहा लोंनो फैदो थांगौ आयै नै साहाया लोंदो दायो नों बे न'खरनि गोबाव समनि आलासि नंला नों मा बुंनो नागिरदों आयै आं जेबो बुजियाखै नोंनि नोम्फाया नोंनि जुलि थि खालायदों मा आंनि जुलि आफाया आरो गुबुन खामानि मावनो मोनासै नामा आयै आफाखौ बुंना हो आं दानो हाबा जाया आंहा आरोबाव फरायनांगौ बिनि उनावसो आं हाबानि खोथाखौ सानगोन दे महारानि बेफोरबायदि बाथ्राखौ नोम्फा आरो नोंसो मिथिगौ साहाया लोंदो आंहा गोबां खामानि दं